बेनिखायनो दिनै आब'नावथ' जि दङ बे फैसा एसे दंनाय गासिबो मबाइलबो फैसाबो थांबाय बायदेनाव माने लाथिख' जाबाय दा बे हिसाबै गोबां दुखुनि खोथा नाथाय जों गावबा गावनि मानसि हिसाबै जोङो एसे आब'खौ मदद होलायनांगोन बिनि थाखायनो जोंनि सालबारि ब्लकनि ना डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आदायाबो मनिन आदायाबो 1000 होलांबाय बायदेवनो आरो जोंनिनो बाक्सानिनो माने गोबोरथना ब्लकनि पिसिडिसि माने बाबारि पिसिडिसि चेयारमेन जगेश दैमारि बिथाङा आब'नो 500 होलांदों आरो दा आंबो 500 होगोन होननानै आब'नो बुंदों दा बेबायदि दा जोंनि जाय बिथांमोना महोत्सवआव बाहागो लानो फैदों बिथांमोना जाहाथे जों बयबो मोजाङै जायगासिम सहैयो बिनि थाखायनो मुवा बेसाद मोजां जोथोन ला बयबो सेर जालाय आं बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों। हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेइलावहाय नायनानै नङा होमबा आं दा मानि हिसाबै भिडिअखौ लानानै फैदों दा बिराद इम्पर्टेन्ट बे भिडिअआ रायजो राजा नोंथांमोना बयबो नायथार आरोखि बर' हारिखौ जुदि मोजां मोनोब्ला हारिखौ जुदि सानोब्ला दा जोंनि बड'लेण्डनि नङा होमबा BSS दा बड'लेण्ड महोत्सव बियो दिल्लीयाव जानो थांगासिनो दङ गाबोन आरो समफोर 15-16 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों दा बियो इन्दिरा गान्धी स्टेडियामाव जानो थांगासिनो दं नोंथांमोन दा बे जानो थांगासिनो दङहाय दा जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफोराहाय दा बड'लेण्ड बा बड'लेण्डनि बायरानि गोबां बर'फोर रायजो राजाफोरा ट्रेनजों दावबायलांदोंमोन नङा होमबा ट्रेनजों दावबायलांबाय बे ट्रेनजों दावबायलांनाय समावहाय गोबां जाथायफोर जानानै थांदों आरोखि जेंनाफोर जानानै थांदों नोंथांमोन गोबां जेंना आरो जाथायफोर जानानै थांदों दा नोंथांमोना ससेखौ सिगाङाव आं देखायना होखाबाय नङा होमबा नोंथांमोना ससेखौ आं उनाव देखायना होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोजोब आरोखि दा सिगाङावनो आं नोंथांमोननि सिगाङावनो बे मोनसे पस्टखौहाय खिथाग्रोनो सानदों आरोखि दे जोंनि जे साफ्रा जंसनावहाय जे सासे बर' लाइमोन हमजादों इमारजेन्सि ट्रेन चेन बोनानै बे जाथाया दा ससियेल मिडियायाव गोसारलागासिनो दङ नङा होमबा दा बियो ओरैबायदि जादों क्लारिफिकेसना दा बै भिडिअनि गेजेरजों आं दा नोंसिनो उनाव दा होनो थांगासिनो दंना बेवहाय नुनो थांगासिनो दं आरोखि नोंसोरो क्लारिफिकेसनखौहाय दा नोंथांमोननो आं नैबे मोनसे खोथाखौ खिथाग्रोनो सानदों आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोनाहाय ट्रेनजों दावबायनाय समाव ट्रेना बहा लाखियो बहा लाखिया ट्रेननि खारनाय फैनाय बबे स्टेशनाव बेसेबां घन्टा बेसेबां मिनिट लाखिगोन बेसेबां स्टप दङ अबेहाय आरो अबेहाय क्रसिं दङ दा बेफोरखौ मोनथिनो थाखाय रायजो राजा नोंथांमोना बयबो ट्रेननि एप बाहायनांगौ IRTC होननाय मोनसे एप दंना ट्रेन एक्जिगो एपआव नोंथांमोना ट्रेननि नाम्बार होबाबो मोनगोन आरो नङाबा दा नोंथाङा ट्रेननि नाम्बार होआलासिनो दा कारेन्ट दा खारबाय थानाय ट्रेन लकेसन बेखौ ट्रेक खालामनो हायो दा खारबाय थानाय ट्रेना मा ट्रेन बेसेबां नाम्बार अबेसिम थांगोन बियो बेखौ ट्रेक खालामजोबनो हायो आरोखि बे ट्रेननि एपआहाय ट्रेन एक्जिगो एपआहाय दा नोंथांमोना ट्रेनजों ट्रेभेलिं खालामोबा बे ट्रेन एक्जिगो एपखौ लानांगौ आरोखि इउज खालामनांगौ दा बेहायनो गासिबो आपडेटखौ मोनजोबो आरोखि अबे स्टेशनाव खय मिनिट लाखिगोन स्टप दङ अबे स्टेशनावहाय बांसिन दा बेफोरखौ नायनानैसो ओंखारनांगौ आरोखि जेनेबा स्टपआ 10 मिनिट 15 मिनिटबाथ' गोबाव जायोना बे समाव नोंथांमोना ब्रेकफास्टबो खालामनो हाबाय डिनारबो खालामनो हाबाय दा नोंथांमोनाहाय बे ट्रेननि एपखौहाय इउज खालाम आरोखि जायफोर नोंथांमोना दा गुबुन बिथांमोनाबो जे ट्रेनजों ट्रेभेलिं खालामबाय थाग्रा बिथांमोना दा जोंबो बेजोंनो ट्रेभेलिं खालामबोनाय जोंबो थाङो बहाबा थाङोबा गोजानाव थाङोबा बे एपजोंनो थाङो आरोखि ट्रेन एक्जिगो एपजोंनो दा नोंथांमोनाहाय बेखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै ला आरोखि डाउनलड खालामनानै लानानै साइन खालाम लगइन खालाम अब्लानो दा नोंथांमोना ट्रेनजों दावबायनायाव जेबो प्रब्लेम जानाय नङा आरोखि बबे स्टेशनाव बेसेबां खय मिनिट स्टप दं बेखौ नोंसोर नायनानै ओंखारनो हागोन बेनो आरोखि सासे बर' लाइमोन हमजादों होननाया हमजादों बे हमजानायाव दा गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रासो नाम थांगासिनो दं दा नै सोरबा मेगन गोसा मानसिफ्रा दा बर'नि दैदेनगिरि प्रमद बर' सार दिपेन बर' सार बिथांमोनखौहाय जे बिथांमोना जे थगायसुला मासुला थगायसुलाखाय फाब नांदों
प्रब्लेम जादों जेंना सोमजिदों दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोखि लाजिथाव बिदि बाथ्रा बुंनो आरोखि प्रब्लेमा बयनावबो जानो हागौ आरोखि नोंनावबो आंनावबो ट्रेनजों ट्रेभेलिं खालामनाय समाव गेरेन्टि गैया रावबो बिदि बुंनो हाया ट्रेनजों ट्रेभेलिं खालामनाय समाव गुबुन जायगा बे इन्डियासोलै नङा होमबा आमेरिका नङा चाइना नङा जापान नङा दा नोंथांमोन ट्रेनाव गावनि लोगो जेनेबा थांफानाय लोगोफोर ज' नङा होमबा बायरायाव साफ्रा जंसनाव ओंखारदोंमोननो ओंखारनायावहाय ट्रेना खारग'दों नङा होमबा खारग'नायाव बे लोगोआ ट्रेन सेन इमारजेन्सि ट्रेन सेनखौ बोना होदों बोना होनाय उनाव दा आरपिएफआ हमबाय बेखौ नङा होमबा ट्रेनाथ' लाखिबाय सेन बोआनोथ' लाखियोना दा आरपिएफआ हमबाय दा बेबायदि जाथाय जादों आरोखि आं बेखौ मोनसे पस्टआव नुदों आरोखि आरो बे सैथो आरोखि नंगौ खिन्थु क्लियारिफिकेसन होनो सानगासिनो दं आरोखि दा बेखौ दा सेन बोग्रायाबो बे नङा जाहैदों सेना बोदों खिन्थु सैथो नंगौ सेन बोग्राया गुबुन मानसियासो बोदों जाहैदों सोरबासो बोदों सोरबा गुबुन जाथि सोरबा हारिनि मानसि दस्रा मानसियासो बोदों जाहैबाय दा बे हमजादों होननानै दा ससियेल मिडियायाव गोसारनाय जे बर' लाइमोना दा गफिनबाय आरोखि आरपिएफनिफ्राय बिथाङा हमजादोंमोन आरो बिथाङा हमजानानै जे सेनखौ बियो बोआखैमोन आरोखि जा दायनिगिरिया बे नङा दा बिथाङा गफिनबाय आरोखि दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबब्ला मोनसिगोन आरोखि थन्न मोनथिजोबगोन दा नोंथांमोन आरो मोनसे दुखुनांथाव जाथाय आरोखि दुखुनांथाव जाथाय जानाय जे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोराहाय जे बड'लेण्ड महत्सबआव जे दावबायलांनाय रायजो राजाफोर जे ट्रेनजों दावबायलांनाय रायजो राजाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैदों नोंथांमोन गोबां जेंनायाव सोरबा मानि बेग खावजादों सोरबा पार्स खावजादों दा बेफोर सोरबा मबाइल खावजादों दा बेफोर गोबां जादों आरोखि दा बिहार मोनहैनाय उनाव आरोखि बिहार मोनहैनायावहाय दा नोंथांमोननि सिगाङाव आं नैबेखौसो बुंनो सानगोन नोंथांमोनाहाय बयबो सोरबाफोर दावबायोब्ला ट्रेनजों जुदि दावबायोबा ट्रेनजों ट्रेभेलिं खालामोब्ला सिनसियार जानांगौ आरोखि एसे केयारलेस जानानै थानो नाङा माने जोंनि बे हादोरानो जेनेबा आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम नङा होमबा आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम दा जों गोबां मोनथिखायो ट्रेनाव सिखाव ओंखारो ट्रेनाव सिखाव दङ होननानै जों मोनथिखायो मोनथिखासेयावबो जों सांग्रां जाया जों सांग्रां थानांगौ आरोखि जों ट्रेनजों दावबायनाय मानाय आरो बिथांमोना खावजादों जे हरनि 2टा 3टा हरनि 2टा 3टायाव बोरै खावनो हानो जेनेबा बिथांमोनाबो मोनथियानो खोरखिजों खावदों ना खोरखियाबो खेंनानै दोनदोंमोननो ट्रेननि खोरखिखौ साबधान माब्लाबो खेंनानै दोननो नाङा ओरैनो सानावबाबो ट्रेभेलिं खालामनायाव ट्रेननि खोरखिखौ खेंलाबायनानै ट्रेन खोरखिनि खाथिफ्राव थानानै साखाथियाव थानानै ट्रेन खोरखि जिङाव थानानै बे मबाइल सेरलाबाय थानो नाङा आरोखि फुरा सिखावफ्रा नुगोन आरो साख'ना लांगोन आरो बियो मोनसे बिहार बायदि जायगासो बिहार होनखादों इन्डियानि पपुलेसना बेहायनो बांसिन दा बिहार बायदि जायगायाव आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम बेकार जेंना गोबां सिखाव दाखाय गोबां प्रब्लेम दा जोंनि अल इन्डियायावनो बिदिनो जाबाय थायो नङा होमबा अल इन्डियायावनो सेम होनजायो खिन्थु बिहाराव बांसिन आरोखि बेफोरो बिहाराव गोबां नों दा साननानै नायोब्ला जोंनि आसामावनो बिहारनि मानसिफोरजों गोबां जेनेबा बिजनेसबो मावफैनानै बिहारनि नङा होमबा नोंथांमोन दा नोंथांमोनाहाय सोरबाफोर ट्रेनजों दावबायारि नोंथांमोना जे बड'लेण्ड महत्सबआव थांनाय दावबायारि बिथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा शेयार खालामना हो आरोखि नोंथांमोना बयबो आरो जाहाथे नोंथां रायजो राजामोन जायफोर थाङाखै बिसोरबो शेयार खालामना हो आरोखि केयारलेस जानानै थानो नाङा बिराद सांग्रां जानांगौ आरोखि ट्रेनजों थांनाय गोजान लामा हान्थिनाय सानथाम गाहामनि लामा गावनि मानि बेग मबाइल गावनि मोदोमाव थाजोबखानांगौ बियो बुजिबायना आरो उन्दुनाय समाव खोरखि थोरखि खेंना उन्दुनो नाङा फांथेना उन्दुनांगौ जे नोंथांमोनाबो मोनथिखायोखा जे ट्रेनाव सिखाव खावो मायो होननानै ओरैबायदि सिखाव थायो नङा होमबा लानानै खारग्राबो सिखाव थायो साबख'नानै खारग्राबो सिखाव थायो खोरखिजोंनो हानहरनानै लानानै खारगोन अब्ला बहा मोननो लासै लासै खारफुबाय थानाय ट्रेनावबो सिख'नानै खारोब्ला बेखौथ' मोननो थांला दा जेखिनि जा रायजो राजा नोंथांमोन दा बड'लेण्ड महत्सबआव थांग्रा रायजो राजाफोरनिसिम मोजाङै मोजां सौहैगोनखौ आं आसा खालामो आरोखि जा बिथांमोना मोजाङै मोजां सौहैथोंसै आरो बेफोरबायदि जाथाय दा जाबावथोंसै आरोखि दा बयबो सांग्रां जादों आरोखि जाय थांदों बड'लेण्ड महत्सबआव बाहागो लाहैदों बिथांमोना ट्रेनजों थांनाय बिथांमोना दा सांग्रां जालांदों आरोखि ट्रेनाव
हाय लोगोफोर गुड मर्निं जों दा बड'लेण्ड महोत्सवआव दिल्ली फारसे थांगासिनो दङ दा दिनै थामथि सान दावबायनाया बे थामथि सानाव जों दिनै मोनहैसिगोन दा 12-1टासोआव मोनहैगोन नामा साननि नाथाय जोबोद दुखुनांथाव खौरां आं नोंथांमोननो बे गोजोन फुंबिलियावनो माने गाज्रि खबरसो माने सावरायलायनो बा होननो फोरमायनो थाखाय आं बे भिडिअ बानायनाय जादों जों जेब्ला बे ट्रेनाव फैनानै दिनै मोनहैसिगोन जों जायगासिम मिटिं जानाय जायगासिम बे फैबाय थानाय ट्रेना जोंनिया स्पेशल ट्रेन नाम्बार 2 जोंनिया बे ट्रेनाव गोबां जेंना जाबाय थाबाय फैबाय थानाय समावनो गिबि समावनो जों रङियाव जेब्ला गाखोदोंमोन बेवहायनो सोरबा माने सिट जायगा मोनैनि बा उसुबिदानि थाखाय खनसे थाबोखाबाय आरो फैनानै खनसे सालाकाटियाव बारजुमबाय खनसे थाबोबाय स्टेशनाव आरो खनसे फैनानै आरो गुबुन मोनसे जायगायाव फैनानै बेवहाय माने ट्रेननि सेनखौ बोदों होननानै नंखाय फाव फान्दायनाया बिथांमोना मा होनो सोरबाया बोदोंनो नाथाय बिथांखौसो बोदो साननानै बिथांखौ RPF माखासे नारजि खालामनानै लाखिनाय जादों आरो बिथांखौ दा हगारफिनबाय आरो बेखौ बारबोखांनाय लोगो लोगोनो माने दसे थानानैनो आरोबाव जोंनि बे स्पेशल ट्रेन 2आनो लामा गेजेर सासे मानसिखौ सौख्लायना गारबोदों थामहिनबा बिथाङा जायगायावनो माने थैखादों आरो दा फैयै जोंना मोननोसै समाव ओरैबायदि दुखुनांथाव खौरां जोंनि बे ट्रेनावनो हरनि समाव उन्दुलांनानै बा सोरांसि 2टासो समाव गोबां सिखाव हाबदों बेवहाय बे लखनौ मोननायनि सिगांनो लखनौ स्टेशन मोननायनि सिगांनो गोबां सिखाव हाबदों जायनि जाहोनाव जोंनि गोबां मुवा बेसादफ्रा गोमादों जेरैहाय आं नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों नैबे जोंनि बायदेव बे बायदेवनाबो मा होनो बे खोरखिखौ बिथाङा माने मारियाखैमोन मारिदों माने बे ग्लासाल' स्रों नुजा हादोंमोन बिजों बाहेरजों नाहरनानै लांफैखो ना सिंजों फैना हाबफैखो बायदेवनि बेग फैसा गासिबो मबाइल बिथांनि मबाइला 19,000निमोन आरो लोगोसे फैसा 7,000 मोन आब' बेसेमोन 7,000 फैसा 7,000 मोननो बायदेवखौ लांदों जिङावनो बे बायदेवमोनाबो उन्दुना थादोंमोन खिन्थु बायदेवमोना गावबा गावनि मासियाव मादों बिथांमोना उन्दुदों खिन्थु थर मोनाखै आरो आब' बे सायाव उन्दुदोंमोन आब' थर मोनाखै सेकेन्डआव आरो आंनि हिन्जाव उन्दुदोंमोन नै ओमफ्राय गाहायथाराव आब'मोन बेनिफ्राय साइड मोनसेजों आब' बे अखन्दाया नै एकदम साथारावमोन थर मोनाखै आरो नैबे आदायाबो जोङो मोनसे बेक साइडआवमोन बेनिफ्राय नै बाबु बेनिफ्राय नैबे आब' बोरै आब'आ नै साथारावमोन बे साथारावमोन आब'आ नैबे आब'थ' मोनाखै बे भाइजों आंजों बे भाइ गोसोनि ना बे भाइजों आंजों बेहायनो मादोंमोन खर' मोनाखै जोंबो आंनि हिन्जावाबो बेहायनो नुदों आब' सिथाराव आंनि हिन्जाव गेजेरावमोन आब' सायाव थर मोनदिया नाथाय सिखाव मा समाव लाना थांखो बे जोंनिनो बे ट्रेनावनो आरोबाव गुबुन मोनसे दाब्बायाव मुसलपुर डिस्ट्रिक्टमोन ना मुसलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आइजोफोरानो नायसोनाबो आइजोफोरनिफ्राय माने सानै मानसिनिफ्राय दा मा होनदों सानै आइजोफोरनिफ्राय फैसा मबाइलफोर लांदों होननानै खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो जाय बे जोंनि बे ट्रेनाव गाखोदों बा जाय बे हाबाफारियाव बाहागो लानो होननानै फैदों बिथांमोना एसे सेन्सियार जा माने बेगफोरखौ मोजां ला मबाइलफोरखौ मोजां ला उन्दुनाय समाव खोब सेन्सियार जा गावबा गावनि मुवा बेसादफोरखौ सामोलिला नङाबा सिखावा जोंनि थाखा फैसा बा मबाइल गासैखौबो खावनानै लांगोन गोबां जेंनायाव गोलैगोन बेनिखायनो नै आब'नावथ' जि दङ बे फैसा एसे दंनाय गासिबो मबाइलबो फैसाबो थांबाय बायदेवनाव माने लाथिख' जाबाय दा बे हिसाबै गोबां दुखुनि खोथा नाथाय जों गावबा गावनि मानसि हिसाबै जोङो एसे आब'खौ मदद होलायनांगोन बिनि थाखायनो जोंनि सालबारि ब्लकनि ना डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आदायाबो गनिन आदायाबो 1,000 होलांबाय
बायद'नो आरो जोंनिनो बाक्सानिनो माने गबरधना ब्लकनि PCDC माने बाबारि PCDC चेयारमेन जगेश दैमारि बिथाङा आब'नो 500 होलांदों आरो दा आंबो 500 होगोन होननानै आब'नो बुंदों दा बेबायदि दा जोंनि जाय बिथांमोना महोत्सवआव बाहागो लानो फैदों बिथांमोना जाहाथे जाहाथे जों बयबो मोजाङै जायगासिम सहैयो बिनि थाखायनो मुवा बेसाद मोजां जोथोन ला बयबो सेन्सियार जालाय आं बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों